नङा आथिमंगलसो लिना एक्ट्रिसनि हाबा माबा आथिमंगलसोगोन आं फुल भिडिअ लाबोगासिनो ससियेलावबो थांदोंमोन बिनानावा लेंहरनायलाय आंखौ आदा होनो नालाय थाख्लाय सारबो थांदोंमोन दा बेनि सिगां आं मोनसे भिडिअ फुटेज होग्रोनि मुंख्लं समरेन्द्र मुसाहारि बिएलटि मुंख्लं बनरगावआव मुसुखा बेखेवदोंमोन दिनै हाग्रामा महिलारि सारा फुल भिडिअ आं देखायग्रोनि नोंथांमोन ओरैबायदि रेस्टलेस माबायदि खारो सारा सानफ्रामबो मानिया जोंनो मेङो आरो गोबां इएमएमसिएलएफ्राबो मेङोदां रेस्टलेस सानफ्रामबो ओरैबा ओरै खारनाय खामानि थांनाय इलेक्सननि सिगांनिफ्रायनो अपारेशन जाहांनिफ्रायनो रेस्ट गैया अपारेशन जानायनि उननिफ्रायबो मानिनांगोन फुल भिडिअनि ओमफ्राय डाइरेक्ट हाबानि फुटेज होगोन गांसे आर'नाइजों फरायनो थाखाय फरायनाय जाहैबाय नैबे बेनोबो सोदो ओरै सानसे जोंहा लोगोसे दंफायो जुबिराज बसुमतारी जोंनि एमसिएलए नयनं बनरगाव समस्तिनि दा आं दहाय बुंखानाय बायदि मानगोनां गायालासि बिथाङा रिपर्ट हासुनायजों लोगोसे गोजौआव थांनानै बिथांनि हामफाखौ खारहैगोन बेजों लोगोसे साइडआव जोंहा मोनसे सिन दङ अननाय मोजां मोननायनि जिउ जारिमिन बेखौबो आलासि गाहाय आलासि बिथाङानो बेखेवनानै फैगोन बेजों लोगोसे जोंहा गोजौआवहाय अनजालि बिसि बिथाङा आलारि बाथिखौ फोजोंगोन गोजौआवहाय थांनानै 여보, 솔라야. 솔라야는 치고 나가자. 장관님은 진짜 성비 원래는 서울 오래일라 먹었네. 아유만. 눈이 잘했대. 이쪽으로 가.
मोनब्रै गोजोंबा साइड मोनसे खालामना दोनबानोसै 나로탄나? 나로탄. 코로 리나 액트스니 맨들레스 메테 콘도 나와 자네 그나마 bakar jamde khaloi bai bini uno ja manas pia baglari biya jo samo figan da ja le thima khari jamde khaloi bai halo 리나 하바थ' नङा आथिमंगलसो जोंहा हाबाया जोबोद मोजाङै जागासिनो दं जय मुसुलपुर जिल्ला बिसानि जा हाबाया खोब